खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी Btr सरकारनि बानजायनायाव स्किल एवारनेस हाबाफारि लादों Btr सरकारनि बानजायनायाव 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय सान्तिपुर मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां नब्लाङाव स्किल इमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रिनियरशिप डेभेलपमेन्ट मिशननि गेजेरजों स्किल एवारनेस हाबाफारि जानानै थाङो TCLCC नि मासिगिरि लोगो BCDC मासिगिरि सोद्रोमा बिथांमोनखौ लानानै दिनै स्किल एवारनेस हाबाफारिया जानानै थाङो बे हाबाफारियावनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी निर्मल कुमार ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों जोंनि इयुन पिरिखौ गावनि आथिङाव माबोरै गसंथानो हायो बेनि सोमोन्दै बे स्किल एवारनेस हाबाफारिखौ लानाय जादों मख'नो गोनांदि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव Btr नि मोन 40 बियाबाव बे स्किल एवारनेस हाबाफारिखौ सरकारनिफ्राय लाजेनदों आरो दिनै चिराङाव बे हाबाफारिखौ जागायजेनबाय मानगोरिया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 40टा जोंनि जा बियाब दङ BTC नि सिङाव बे 40टा बियाबनि सिङावनो स्किल एवारनेस प्रग्राम जोङो सरकारनिफ्राय लाजेनदों बिनिनो जागायजेननायखौ जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लकआव जागायजेनबाय गतिके बे हाबाफारियाव स्पेसियली TCLC चेयारमेननिफ्राय लानानै BCDC चेयारमेननिफ्राय लानानै साफ्रोमबो मेम्बारफोरखौ बेवहाय बाहागो लानायनि हाबाफारिखौ जों बानायनाय जादों लोगोसे ब्लकनि दैदेनगिरिफोर थाफादों प्राइमारिनि दैदेनगिरिफोरबो थाफादों ओमफ्राय जोंनि पार्टीनि माखासे दैदेनगिरिफ्रा दङ गाहाम मोनदों बाहागो लानानै मोननानै आरो बे हाबाफारिया जोंनि इयुन फिरिखौ माबोरै गावनि आथिङावनो गसंथानो हायो रोंगौ रागो जानो हायो बेनि सोमोन्दै बे हाबाफारिखौ लानाय जादों जोंनि लाइमोनफोरा स्किल होननाय बुस्थुखौ दासिमबो मिथियाखै स्किलनि गुबै गोनांथियानो जादों मोनसे पार्टिकुलार आयदा बा बिफावनि सायाव रोंगौ रांगौ जानाय माने बे गावखौ माबोरै जों गावनि आथिङाव गसंथानो हायो बेनिनो मोनसे एवारनेस प्रग्राम लानाय जादों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी रेडियोलजिस्ट सार्जारी डेन्टल कार्डियोलजी गैस्ट्रोनोलॉजी यूरोलॉजी डेन्टल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी OT थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर ICU आरो NICU PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मल डेलिभारी C सेक्शंस गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन